आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि मस्ट इम्परटेन्ट आपडेट ओंखारनानै फैदों। जोङो बे आपडेटफोरनि डिटेल्सखौ नैबे भिडिअ'नि गेजेरजों सावरायगोन। बे आपडेटफोरानो जाहैबाय आसाम अरुणोदय स्किमाव जाय बिथांमोना रां मोनबोबाय दंमोन, नोंथांमोना नेक्स्ट किस्तिखौ माब्ला मोननो हागोन, जोङो बेनि डेटखौ नैबे भिडिअ'नि गेजेरजों सावरायगोन। आरो जाय बिथांमोना PM किसानाव DPT बा EKYC खौ होबायमोन, नोंथांमोना 16 इन्स्टलमेन्टखौ नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायब्ला नोंथाङा 16 इन्स्टलमेन्टखौ मोननो हागोन, जोङो नैबे भिडिअ'नि गेजेरजों A to Z नायगोन। आरो अन्य हेवा हप्ता रेशन कार्डनि नोंथाङा माइरंखौ माब्लानिफ्राय माब्ला दिननि गेजेराव नोंथाङा माइरंखौ रेशन कार्ड गोनांफोरा माइरंखौ मोननो हागोन, जोङो नैबे भिडिअ'नि गेजेरजों A to Z डिटेल्सआव नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो अरुणोदय स्किमनि आपडेटनि सायाव जोङो सावरायदिनि। जाय बिथांमोना आसाम अरुणोदय स्किमाव एप्लाइ खालामनानै रां मोनबोबाय दंमोन, नोंथांमोना दा आसाम अरुणोदयनि नेक्स्ट किस्तिखौ नोंथाङा 10 जानुवारियाव बे रांखौ मोननो हागोन। नोंथाङा 1200 नोंथाङा बेखिनि रांखौ नोंथाङा 10 जानुवारियाव नोंथाङा मोननो हागोन। जाय बिथांमोना आसाम अरुणोदय स्किमाव एप्लाइ खालामनानै इलिजिबोल जादोंमोन, नोंथांमोना 10 जानुवारियाव नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन। दानिया जोङो नेक्स्ट गुबुन मोनसे स्किमनि आपडेटखौ जोङो सावरायदिनि। दानिया जोङो सावरायगोन रेशन कार्डनि आपडेटनि सायाव। रेशन कार्डनि आपडेटआनो जाहैबाय, गोबां मानसिफोरानो मिथिबाय जानो हागौ बे आपडेटखौ। बे आपडेटआनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे थि समाव माइरंखौ रेशन कार्ड गोनांफोरनो होनो थाखाय मोनसे थि डेट खादों। बेखौनो बुंदों अन्य हेवा हप्ता। बेखौ मोनफ्रोमबो मास जोबनायनि 1 निफ्राय 10 दिननि गेजेराव माइरंखौ मोनफ्रोमबो माइरं कार्ड दखानिया गावबागावनि दखानखौ खुला लाखिनांगोन। आरो नोंथाङा बे 1 निफ्राय 10 दिननि गेजेराव नोंथाङा माइरंखौ लायनांगोन रेशन दखानियाव थांनानै। नोंथांमोना बेनि माइरं होनायनि डेटआ जागायबाय। जाय बिथांमोना बेखौ मिथियाखैमोन, नोंथांमोना दा 1 निफ्राय 10 दिननि गेजेराव नोंथाङा गावबागावनि माइरंखौ नोंथाङा रेशन कार्डनि मददाव मोननो हासिगोन। बेखौ आसाम गभर्नमेन्टआ गोदानै बे नेमखौ बानायनाय जादों। दानिया जोङो बे आपडेटफोरनि सायाव मिथिनानै मोनबाय। दानिया जोङो सावरायगोन जाय बिथांमोना PM किसानाव DBT बा EKYC खौ होबायमोन, दा नोंथाङा 16थि इन्स्टलमेन्टखौ मोननो थाखाय नोंथांनि स्टेटासा माबायदि खोथायनांगौ, जोङो नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। जाहाथे जोंनि गासैबो खेथियकफोरा बे PM किसाननि रांखौ मोननो हायो। आङो मोनफ्रोमबो भिडिअ'आवनो PM किसाननि आपडेटखौ नोंथांमोननो देखायबाय दं, खोन्थायबाय दं। नोंथांमोना बेखौ बोरै सल्भ बानायनो जोङो दानिया नायदिनि। बेखौ नायनो थाखाय नोंथाङा गिबियावनो गुगोलाव थांनांगोन आरो PM किसान, नोंथाङा PM किसान बेबायदि सार्च खालामना होनांगोन। दानिया जों बेखौ सार्च खालामबाय। नोंथाङा नैबे गिबि पेजावनो थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा जाय बिथांमोना गोदानै नोंथांमोना PM किसानखौ एप्लाइ बानायदोंमोन, नोंथांमोना नैबे स्टेटास अफ सेल रेजिस्टार फार्मार, नोंथाङा बेयाव थांनानै नायनो हागोन नोंथाङा आधार कार्डखौ होनानै। आरो जाय बिथांमोना DBT आरो EKYC खौ होदोंमोन, नोंथांमोना गावबागावनि स्टेटासखौ नायनानै नोंथाङा नैबे नाउ इउआर स्टेटासाव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होनोसै। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नंखौ नोंथाङा नैबे बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। जोङो दानिया बेयाव बहायनानै नायनोसै। जोङो दानिया बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ बहायबाय आरो बेयाव केपसाखौ बहायबाय। दानिया नोंथाङा नैबे गेट OTP आव थुनांगोन। नोंथांनि मबाइल नाम्बाराव जि नाम्बारा रेजिस्टार दंमोन, नैबे PM किसाननि नाम्बारजों नोंथाङा नैबे गेट OTP आव थुनानै होनाय लोगो लोगोनो बेयाव OTP थांगोन। जोङो दानिया नैबे गेट OTP आव थुबाय। दानिया जोंनि OTP-आ थांबाय। जोङो बे OTP खौ बहायना होनांसिगोन नैबेयाव। दानिया जोङो बे OTP खौ बहायबाय आरो नैबे गेट डाटायाव थुनानै होबाय।
दानिया नोंथाङा नैबे इलिजिबिलिटि स्टेटास नोंथाङा इलिजिबिलिटि स्टेटास थुनानै नायनांगोन। नोंथाङा नैबेयाव इलिजिबिलिटि स्टेटासाव थुबानो जाबाय। जोङो बेयाव थुबाय। थुनानै नोंथाङा दानिया नैबेयाव नायनांगोन लेन्ड सिडिंआ बेबायदि एस खोथैनांगोन आरो नोंथाङा जुदि EKYC आ नोंथांनिया अके जाबायब्ला नैबेयाव एस खोथैगोन आरो नोंथांनि DBT आ अन जाबायब्ला नोंथाङा DBT खौ कानेक्ट बानायबायब्ला बेंक एकाउन्टजों नैबेयाव एस खोथैगोन। नैबेयाव आदार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटास नैबेयाव एस खोथैदों आरो नोंथाङा KYC खौ माब्ला बानायदोंमोन नैबेयाव नोंथाङा डेटखौ नायनानै लाबानो जाबाय। नोंथाङा जुदि नैबे मोनथाम स्टेपआ जुदि बेबायदि एस खोथैदोंब्ला नोंथाङा 16 इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथाङा मोननो हागोन। 100% नोंथाङा 16 इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बेबायदि प्रसेसजों नोंथाङा चेक खालामनानै लाबानो जाबाय। जाय बिथांमोना गोदानै नोंथांमोना KYC आरो DBT लिंक खालामदोंमोन नोंथांमोना बेबायदि प्रसेसै नोंथाङा बेखौ बानायनानै लानो हागोन। दानिया जोङो मिथिबाय गासैबो आपडेटफोरखौ। नोंथाङा बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय।